गाबोन 10 फेब्रुआरिनिफ्राय जानो गोनां गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद मेट्रिक आनजाद लोगोसे 11 फेब्रुआरिनिफ्राय जानो गोनां HS आनजाद गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजाद बे आनजाद होगोन फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावनानै बिजनि दख'रा एबसुनिफ्राय सिगां बोसोरनिफ्राय जोङो गाहाम हामलायथि बेनार होबोनाय बायदिनो देग्लायबो जोङो मोनफ्रोमबो मेट्रिक आनजाद सेन्टार आरो HS आनजाद सेन्टाराव जोङो होनाय जायो। जोङो बे गाहाम हामलायथि बावनायनि सिगां साफ्रोमबो मेट्रिक आनजाद होगोन फरायसाफोरनो जोङो न' थांनानै गाहाम हामलायथि बिलाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरखौ खावलायबोदों जे आनजादखौ मोजां होनांगौ, मोजाङै लिरनांगौ, बिनि थाखाय जोङो खावलायबोदों। आरो जोङो मोनफ्रोमबो मेट्रिक आनजाद आरो HS आनजाद सेन्टाराव जोङो बेनारनि गेजेरजों गाहाम हामलायथि बावदों साफ्रोमबो आनजाद होगिरि फरायसाफोरनिसिम। दा जोङो SSLC आनजादा बा मेट्रिक आनजादा जोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे केरियार दानायनि लामाखौ बेखेवनानै होयो आरो बेजों गावनि इयुननि केरियारखौ दानो हायाबाबो बियो गावनि केरियार दानायनि लामाखौ रोखा खालामना होयो। आरो बेवहाय बुरजा नाम्बार मोनोबासो जोङो HS आव मोजां कलेजाव एडमिसन मोनो, मोजां एकाडेमियाव एडमिसन मोनो। लोगोसे बेबो बे SSLC आनजादनि नम्बराबो गासैबो फरायसाफोरनि थाखाय गोनांथार नम्बर आरो गावनि केरियार दानायाव बियो गोनांथार। दा बेखायनो गावनि इयुननि केरियारखौ मोजाङै लांनो थाखाय जाहाथे साफ्रोमबो मेट्रिक आनजाद होगोन फरायसाफ्रा मोजाङै आनजादखौ होयो आरो मोजां फिथाइ मोननो हायो। दिनैनि जुगजों खारफानो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोन आरो साफ्रोमबो फरायसाया गावनि रिजाल्टखौ मोजां खालामनांगोन। दिनैहाय गुन गोनां सोलोंथाइ मोननायजों लोगोसे दिनै गावनि केरियार दानायाव दिनै पारसेन्टआबो जोबोद गोनांथार, जौखोन्दोआबो गोनांथार, नम्बरा गोनांथार। दा बेनिखायनो साफ्रोमबो आनजाद होगिरिफ्रा जाहाथे मोजाङै आनजादखौ लिरनानै मोजां नम्बर लाखिनो नाजायो, बिनि थाखाय जोङो गाहाम हामलायथि बावदों। लोगोसे साफ्रोमबो HS जोबथा आनजाद होगोन फरायसाफ्राबो जिहेथु HSआ केरियार दानायनि बेयो मोनसे लामा, HSनिफ्रायसो जोङो गावनि केरियारखौ दानो हायो आरो दिनै HSआवबो मोजां नम्बर मोनोबासो बियो गावनि थांना थानायनि लामा जे केरियार बेखौ दाहैनो हायो। दा बेखायनो साफ्रोमबो HS आनजाद होगोन फरायसाफ्राबो मोजां रिजाल्ट खालामनांगोन, मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जानांगोन। बेखायनो जोङो दख'रा एबसुनिफ्राय बिजनि दख'रा एबसुनिफ्राय जोङो गाहाम हामलायथिखौ बावदों आरो दिनै मोनफ्रोमबो आनजाद सेन्टाराव जाहाथे मोजां आनजादा खुंजायो। थांनाय बोसोरफ्राव जोङो गोबां कमप्लेनफोर मोनबाय, आनजादाव डिउटि होग्राफ्रा माने सोरबा फरायसाफोरखौ मोजाङै नायो, सोरखौबा मोजाङै नाया। दा बेबायदि जोङो खोनाबोबाय थादों। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफ्रा गावनि रोंगौथिजों आनजादखौ होनो हायो। बिनि थाखाय साफ्रोमबो आनजाद नायदिंगिरि बा आनजादाव डिउटि मोनगोन इनभिजिलेटरफ्रा जाहाथे मोजां डिउटि खालामो, जाहाथे बेवहाय खुनु जोंनि बेरेखा हाबाफोर जाया आरो जोंनि फरायसाफ्रा दुखु मोननाय, खुद्रिनाय थासारि बेवहाय जाया। बिनि थाखाय जों साफ्रोमबो डिउटि होगोन इनभिजिलेटर आरो एक्सटार्नेल बिथांमोनखौ खावलायदों आरो जोंनि फरायसाफ्रा मोजां थासारियाव आनजाद लिरनो हानांगोन। साफ्रोमबो मेट्रिक आनजाद सेन्टारनि बिगोमा लोगोसे HS आनजाद सेन्टारनि बिगोमा नोंथांमोनखौ खावलायदों मोजां थासारिजों सुस्थ' परिबेसजों जाहाथे आनजादखौ होनो हायो, बिनि थाखाय मोजां नोजोर लाखियो। बिनि थाखाय जों खावलायबाय। लोगोसे साफ्रोमबो दिथागिरिफोरखौ जोङो खावलायहरदों जायफ्रा मेट्रिक आनजाद होगोन आरो HS आनजाद होगोन बिथांमोनखौ मोजां जोथोन लानायनि गेजेरजों जाहाथे मोजां आनजाद लिरनो खाबु होयो, जाहाथे न'खराव दुम दाखाल बायदिसिना थासारि सोमजिहोआ। जायनि न'खराव आनजाद होगोन फरायसा दङ बै न'खराव जाहाथे गासैबो फोरबोफ्रा बन्द जायो आरो बेहाय बिमा बिफाफ्रा लोंला जाला थायालाबानो गथ'खौ मोजां सानस्रिजों मोजां गोसोजों आनजाद होनो फैहोयो। बिनि थाखाय साफ्रोमबो दिथागिरिफोरखौ खावलायबाय आरो